मोनसेबो लेंगुवेजआनो लाजाया मा लेंगुवेज होयो एसेल' फैयो सिखा लायबा मिथिदों नों दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबाय दा दैज्लां बोथोरबोमोन बिरादनो माइ गायनाय फुनाय बहर दोनथ'नानैब्लाबो लाबोनांबाय आरो बैथिं फार्स्टनि दुब्लि बारियावसो दं जों दा उफाय गैया नोंथांमोना नुबायना भाइरेल फान्थाव सिथेरनि भाइरेल ना इउटुब वाट्सएप फेसबुक सोबावबो भाइरेल थारैनो फान्थाव सिथेरा मा जामारदों भाइरेल मार नामा आं दहाय नुनायाव जास्ट बै जाय मानसिया खेबनानै हगारदों बे मानसिनि लेंगुवेजआसो मोनसेबो लाजाया गासिबो गाज्रि फाग्लासो जागोन बे खेबग्राफ्रा जाम्बा दुनियानि गावजों गाव मानो बिदि भाइरेल खालामनांगौ खेबलाबायनानै बेबायदि खालामनाङा बे जाय मानसिया खेबनानै हगारदोंना बे मानसिना बिमा बिफा बिब' बिनानाव दंना गैया जाखो जेनेबा बेफोरबायदि एथ' गाज्रि लेंगुवेज बाहायनानै हगारनो जाम्बासो जागोन बिसोरो मोजां बुस्थुखौथ' मोनसे भाइरेल खालामखाया जाहैबाय नङै बुस्थुखौसो बानायखायो आरो बुंदों बियो हिन्जावनि लाइफआ मा सिख्लानि लाइफआ खेबसेल' फैयो मालाय सिख्लानि लाइफखौ नों साननो रोंदोंबा जुदि नों मानो खेबना हगारखो भिडिअखौ मालायखौबो गोरोन्थिया नोंनावबो दंबाय खेबनानै हगारनायाव गोरोन्थिया जाबाय जेला नोंसोर सलुसन खालामनांगौसो माबा मोनसे खालामनानै सिंजोंनो रावबो मोनथियालासेनो बेफोरबायदि ससियेल मिडियायाव आपल'ड होना ससियेल मिडियायावनो लाबोनाङा आरो मालायखौ बेबायदि जानला मोनला खेबलाबायनानै मोजां खामानि नङा बियो साननो हनो गोरों मानसिया बेफोरबायदि मावा बे फिसा इउटुबारफ्रा मा मोनो मालायखौ भाइरेल खालामलाबायोना ससे हगारलाबायो गुदि मोनथिया बिजौ मोनथिया ए टु जेड मोनथिया आरो नोंसोर मालायखौ बेफोरबायदि हगारनो जेनेबा मानसियाल' फान्थाव सिथेर नंगौना नङा ना मालायनि मोखांबो नुवाखै जेबो नुवाखै ओरैनो फान्थाव सिथेर होननानै भाइरेल हगारलाबायगासिनो